मानगोनां मिडिया पार्सनखौ बरायना लाग्रोनाय जाहैबाय। जों दिनै सेन्ट्रेल अल बड' एक्स भलन्टियार फर्स अर्गेनाइजेसननि बिथोन बादियै बाक्सा अल बड' एक्स भलन्टियार फर्स अर्गेनाइजेसना मोनसे प्रेस बिबुंथि होनो नागिरदों। जों दिनै एक्स भलन्टियार फर्स अर्गेनाइजेसन हिसाबै थांनाय 25 फेब्रुवारियाव सेन्ट्रेल अल बड' एक्स भलन्टियार फर्स अर्गेनाइजेसना दानि बिटिसिनि चिफ मानगोनां मुस्रि गेवलां हाग्रामा महिलारि सारजों जोंनि एक्स भलन्टियार फर्स अर्गेनाइजेसननि माने अनसुंथाइ हिसाबै गोबाव सम जों जुजिनाय बै माने बेसेनखौ मोननो थाखाय हाग्रामा महिलारि सारजों सावरायनाय जायो। बे लेखा हाग्रामा महिलारि सारा थांनाय 9 मार्चआव हावलियाव जानाय पिएमबि बडिनि गेजेरजों सावरायनायनि गेजेरजों जोंनि अल बड' एक्स भलन्टियार फर्स अर्गेनाइजेसननि जि मोनसे आसा मिजिं लानानै सावरायदोंमोन, बेखौ बिथाङा जाफुंसार होनो थाखाय इलेक्सन मेनिफेस्ट'नि गेजेरजों जोंनो बै अनसुंथाइखौ मोनहोनो थाखाय मोनसे लामा बेखेवनानै होदों। दा बिनि थाखायनो जों मुस्रि गेवलां दानि बिटिसिनि चिफ हाग्रामा महिलारि सारखौ जों रोजा रोजा साबायखर बावो। मानो होनोब्ला जोंनि एक्स भलन्टियार फर्स अर्गेनाइजेसननि सोद्रोमाफोरा रोजा रोजा ओरैनो गोग्लैसोना दं। दा बे सारा जुदि जोंनो अनसुंथाइ महरै माबा मोनसे जोंनो अनसुंथाइ होयोब्ला जों गोबां गोजोननाय मोनगोन। लोगोसे जों पिएमबि बडिनि गासै मानगोनां सोद्रोमाफोरखौबो जों रोजा रोजा साबायखर बावो। जोंनि गांनाय उखैनाया, एक्स भलन्टियार फर्स अर्गेनाइजेसननि गांनाय उखैनाया जाहाथे जाफुङो, बिनि थाखाय खेबसेबाव मानगोनां दानि बिटिसिनि चिफ हाग्रामा महिलारिखौ हाजासे साबायखर बावहरबावनाय थाबाय। गोजोन्थों।